एनएसएसनि आन्दाराव भेरगाव कलेजआ एनएसएस प्रग्राम खुंदोंमोन बेनिफ्राय आइकनिक फाथिनो होदोंमोन आगस्टनिफ्राय 14 आगस्ट 2022 सिम ओमफ्राय दिनै हारगा तिरंगा केम्पेइनजों लोगोसे जों भेरगाव मडेल हस्पिटालाव गासै स्टुडेन्ट लोगोसे टिचारा फैनानै मा होनो माबा साफाय अभियान खालामबाय आरो बेजों लोगोसे दिनै इन्टारनेसनेल युथ डेमोन बेनि बेसयावनो माने युथफोरनि आपग्रेडेशननि थाखाय जोङो साफाय अभियान लोगोसे जोङो प्लेन्टेशननि थाखाय प्रग्राम लादों गाबोन समफोरलागै प्लेन्टेशन खालामगोन आरो बेजों लोगोसे जोङो भेरगाव एरियायाव जिमानखिनि स्कुल कलेज दं बेयाव जोङो फ्लेग माबानायनि थाखाय जों माबा आखायाव लादों आरो बेखिनियानो आरो बेखौनो होननो नागिरो जे आं कलेजनि माने एनएसएस इउनिटनि भेरगाव कलेजनि प्रग्राम मिनिस्टार जानानै बेखौनो मेसेज होनो नागिरो जे जिमानखिनि युथ दङ जिमानखिनि जोंनि स्टुडेन्ट बा युथ दङ बा ससाइटिनि बोराय बुरै जिमानखिनि मानसि दङ गासैबो जाहाथे ससाइटिखौ फोसाबना लाखिनो थाखाय गावनि एनभाइरनमेन्टखौ मोजां लाखिनांगौ आरो बेजों लोगोसे एनभाइरनमेन्ट मोजां थाबा जोंनि देहाफोराव मोजां थायो बेनि लोगोसे जों महात्मा गान्धीनि जिथु सिमां बा प्रधानमन्त्रि PM मदिनि जिथु सिमां स्वच्छ भारत अभियान बे हिसाबै जों स्वच्छताखौ मेनटेन खालामनानै गावखौनो फोसाबना लाखिनांगौ आरो बेखौनो आं बुंनो सानो आरो बेखौ बुंनो लुगैयो जे जोङो गासै युथफोरा बे एनभाइरनमेन्टखौ मोजां लाखिनो थाखाय जोङो दंफांफोरखौ दाननाङा दंफांफोरखौ फोसाबनांगौ आरो गासै पजिटिभ साइडआव जों एनभाइरनमेन्टखौ बासायनो थाखाय नाजानांगौ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360